हांसो बेदरजों दिनै फुरा उदै ख्रां ख्रां जाजासे गोरनायालागै जाबाय दे ओंखामखौ लोगोफोर बिराद गोसा अखा हाबाय दङ आरोना दा जोंनिथिंजाय जाव जाव नोंथांमोना खोनादोंआनो खोमा थेवब्लाबो माने बानायना होनोसै आं अखायानो हालायबाय नांगौ टाइमाव हले हानो रोङाखैमोन दा नाङिखाय हागासिनो जिखि जाया हांसो बेदरजों ओंखाम जाखांनानै बिराद मजा होया गैया मेरेक' ला दिनै हांसो बेदरजों ओंखाम जानोसै ओइ गायदे हांसो बेदरा मोनबायना मोनाखैलै एकदम जानो लुबैसोबाय आं जमानो जासिगोन जोंफोरनिया जानानै नोंहालाय मानोथो दासो फैखो ओइ लोगोफोरानो लेक्सार होबाय थादोंमोन फैनोनो होआखैमोन बेयावनो गोबाव जाबाय नङाबा आं दहायनो फैगौमोन जाला बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो हांसो मासे बुथारदों दामान गोथाव जाखादों आदा बेदरा जायोनि खुदै मोनना फैखादों आङो गेबगां दासो फैदों नोङो औ हांसो बेदरा आंनो खुरना दोनदोंना दोनाखै ओंखामा थां खुरना दोनदों थां गल'आबो मोनफैयाखै र' नोंसोर सानैनो आं खुरना दोनखादों माबा नोंनिया खुरै गिदिराव दङ दे बिना खुरै फिसायाव सानैनोबो ओंखामखौ खुरना दोनखादों आङो नोंनिया एसे बुरजा दङ दे बेदराबो एसे बुरजा ओंखामाबो बेखौनो जाबानो जाबाय जायनि र' बा बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो हांसो मोनजासिगोन दे थां खुरै गिदिरनिखौ जा दे आरो ओंखाम एसे बुरजा होखादों नोंनो दे जों जाखांबायानो नोंसोरथ' अबाव नेबाय थानो हागोन आंखौ दुनियानि बेदर रायख' गोजासो नोंसोरबो औ रायख'थ' र' थांदो नोंहाबो जाहैदो बाजै बेदरा खिन्थु दोखो गोथाव जाखादोंमोन दे औ आंबो गोथाव मोनदों हांसोजों खुमब्राखौ एसेल' होनायखाय गोथाव जादों बुरजाथार होबाथाय बोरैबा खुमब्रा जागौमोन बाराद्राय खुमब्रा होबा आंबो मोजां मोना बे गल'आ गथ'आ मानो दाबो फैयाखै बेबो गुसुआनो जाजोबसिगोन गुदुं जाफैनांगौ होमबासो गोथाव मोनो बिहाबो मानो दाबो फैयाखैबा ओंखाम जानोनो जाबाय बे आइयाबो माबा ओंखाम जानो गारै उन्दुनासो दङ बिनियाथ' माबा साहा मोनलोंबानो जायो ना बेदर जेबो माबा इन्ट्रेस्टआनो गैया बारा गाइखेरफोर साहा मोनबा जेबानो नांला माथो बिनिलाय औलै नों मानो साहा मोजां मोना साहाया आंनि प्रिय नङालै बायसेस मालाबाल' लाल साहाफोर लोङो बेबो खर' साबाफोरल' आंहा ना बेदर बाहेरा बुस्थु मेगि मिमि चावमिन मम' बेफोरखौसो मोजां मोनोलै साहानि इन्ट्रेस्ट गैया आंबोथ' आगोल सिख्ला टाइमाव साहा लोङामोन नाथाय दा हाबा जाखांनानै आंबो लोंग्रा जाबाय नोंबो देनां हाबा जाखांबाथाय साहानि रायख' जागोन लोंग्रा जागोन नोंबो आं मोजां मोनालै ओमफ्राय गायदे नोङो हाबा जाला नामा हाबाखौनो जायो नामा हाबा साबा जानो बायोलै आं जानांगोन गायदे जाबाबो 40 बोसोरावसो जागोन आं दा जेबो बैसो जाथ'वाखै 40 बोसोरबा बोरैबा नुद्रायगोन खोमा गायदे नोंनि बेफोरबायदि सिख्ला महरा थाबाय थानाय नङाथ' खैना नायनो फैग्राफोरा बुंगोन आरो माथो खैनायानो बुरैसो होनना बुंगोन बुंबाबो लस गैयालै थेवब्लाबो आं 40 बोसोरनि सिगां हाबा जाखाया आयौ बिदिबा मा जानोहाय थाब जानांगौ हाबा जानालाय मा लाब मोनो खस्थ'सो खम खामानि मावनांगोन आरो फुङावनो सिखारनांगोन आयो 5टाफोरावनो आं बेखौनो बायो फुङाव सिखारनायखौनो बांसिन बायो मोनथिगौ ना बाजै बेनोथ' जोंबो आगोलै 8टा 9टा बाजियावसो सिखारोमोन नाथाय दा हाबा जानानै 5टा 5:30फोरावनो सिखारनांगौ जायो होमबालाय माथो बाजै माथो मोनदों हाबा जानानै सान्थि जिबन दा नुवाखै आंखौथ' बिन्दासो दङ अबेसे नंमारगौबो हाबा जायाबानो मोजां थेवब्लाबो आरो जायाबाबो जाया मानो जायाबाबो जाया हाबा जायाबाबो सोलिनो हायोलै लागिबा दे नोङो हाजिरा खामला मावनानै जागोन हारसिंनो बिन्दास बिदि नङा गायदे उनाव एसे फस्थायहैयो हाबा जायाबा आं फस्थायालै बाजै फस्थाया मार गोथाव जागादोंलै बेदरा साला गल'नि बेदर भागोखौबो सिरि लाखुमाबाय आं ओमफ्राय बेनो दरथाम नामाल' दोनदों बेबो हारा गोजा हाराखौ बासिना दोनदों आङो मा दरखार नांदोंलै बेनो एथ' बुरजा दोननो बिमाया जि मोजां बेदर बासिना होदों बेनो हाराखौनो होआखैमोन ओमफ्राय बिखाखौबो होलायदोंमोन आंसो बिखा जानानै मोजां मोनो ओमफ्राय बै क्रदा बेखौबो जानानै मोजां मोनो बेखौबो दोनलायदों ओमफ्राय माबा आरो मोदोम गोजा दोनलायदों हाराखौ दरसे ना माल'सो दोनदों खोमा ओमफ्राय आंनो हारा गोजा दोनदोंमोन गावनि भागोखौबो जानो गारि होना दोनो बियो फिसालानो नाथाय आं बिनि भागोखौबो लाजोब्बाय हाराखौल' बासिना दोनबाय आङो मोनथिगौ नोंनि फिसालानो जोंसि मा दरखार नांदों दे नोंनि फिसालानो आङो नायै बेदर जाहोबाय थानो आंनि असे फिसालाबा बेलेग बाथ्रामोन नोंनि एक्सनिसो गथ'ना बियो नोंनि एक्सनि गथ'नो आं मानो जाहोनोलै मा दरखार नांदों जा गोथाव जाखादों दे हामदों दे बिदि खुरना दोननायानो हामदों आङो गल'नि भागोखौबो सिरि जाखुमानो मोनदों
एसे गोबावै फैनानै आंना लाबानो जाबाय सिरि सिरि खावखोमानो हादों नङाबा दहायनो जाबा खावखोमानो हानाय नङामोन ना जाफैथोंसै गल'आ हाराखिनिखौनो जाथोंसै फैनानै हाराखौनो अरबाय थानोसै बियो बिदिनो खालामनांगोन साला बिनि भागोखौ लाखुमा जाबाय थानांसिगोन आङो लाब गैया गुबुननि फिसाफोरखौ जानानै बेफोरबायदि नाजायज अलादफोरा थैबाबो लस गैया आंहा जेबो टेस्टि जादोंलै लोंग्राखौसो लाबोनांगौमोनलै मजा गैया साला बे पाप्पि नाजायज अलादा भाग्य गैया बिनिया मोनजादो भाग्य गैया बेखायनो बियो दाबो मोनफैयाखै बिमाया मोजां नायनानै बेदर बासिना दोनदोंमोन ना खम बिमाया दाबो दङ सानदों बेदरखौ ओजों बायदि गेबगां बुदाङा जाजोबना दोनसिगोन जाजोबगोन रखरा मोननायावनो जाना होनांगौलै गुसुंनि गोलाय गुसुङु गोलाउरि रोंबायानो आंना सनाया औवाखौ आरो कक'खौलाय कक'खौ क ख ग घ ङ सुंसु गोलावसु गुसुङु गोलाव बावबाय दे उनाव हागोन दे लासैनो हालांगोन ओमफ्राय से नैखौलाय बेसेसिम हागौ से नै थाम ब्रै बा द' स्नि दाइन गु जि से नैजिनै से थामजिथाम से ब्रै जिब्रै से बा से द' स्निजिस्नि से दाइन गु नैजि बा नैजिसिम हागौ आरोना नोङो दे रोंबायानो आरोना नोङो मा दे मोजाङानो दे फैगौ बोसोराव स्कुलावनो होनो हानाय जासिगोन सबाय अबाव थांनो नागिरदों नै जोंना नानिया मालाय आ से नै रोंजोब्बायानो आधा माबा आब' खर'खौ बोरैबा मोनगासिनो आं सानदोंमोन मुलि दङ होननानै मुलियानो गैया गरसेबो नोंनाव दं नामा आब' मुलि गैयाथ' नोंहालाय खर'आ मा जानायखो आरो सबाय मानसियाथ' बोरैबा मोनबाय दङ आङो दहायनिफ्रायनो लोमजानोसो नागिरदों खोमा आङो औ लोमजानोथ' नागिरदों खोमा आयै आंबो थांगोन नाङाय आङो डक्टरनावसो थांनो नागिरदों मुलि लायनो आइया जादों आंनिया आंनो मेथाइ लाबोफा दे जागोन दे नों आइजों थाथ' दे बरावबो थांनाङा नों हले मार खाथिंगा जादों दलद था न'आवनो दे सबाय आं थानायाव मा टेनसन लादों आं दङ ना आं थानायाव जेबो टेनसन लानाङा आं गैयाबासो नों थांनो हागोन आरो खर' सादोंबा नङाबा जोंनो थांनि दाराजों आंजों नांलाया दे आब' माने माहुलियाबो फैयोनो सगआव बेखौबो खेबसे लोगो हमना फैनांगोन नोंनिया हासबेन्डआ नोंसोरनाथ' बारा दिन गैलायानो हाबा जानो ना बारा दिन गैला बेनिखायनो मुलिफोरखौ मोजाङै जाना लानि र' लोमजाना होबा आरो गोसायैनो दे थांनो हागौबालाय दे होमबा आब' थाथ' मोननाय नंला आं गथ'खौ मालाबा साननैसोनि उनाव हाबायानो जासिगोन आं सोरजों थागोन सानबाथाय बोरैबा मोनो आङो आयै बलालाय आंनिया बलखौ गेलेगौमोनलै आङो बल गेलेनो र' लायनि र' गथ'जों गेलेफाना लानोसै मोननाय नंलाना मालाथो मोनबावगोन आरो मालायनि गथ' अबाव मोनबाय थानो खोब माथो सिनि लायनो होनना थांदोंमोन अबावथ' मोनफैनायानो थायाखै ना थैहैबाय बुंनोथ' मोना देनाय बिनि उदैयाव आंनि गथ' दङ थेवब्लाबो माने रागायावनो बुंदों आं सिनि लायनो होनना थांदों माथो 2 घन्टासो जाबाय दासिमबो फैला माबा जाखो जायखिजाया जाबाय थाथों आंहालाय मा बेखौलाय सोरथ' लायनो थांनो होदों खक नांदों खोमा सिनिनि बेनिखायनो लायनो थांदों आं बावले रागा जोंबाय दङलै खुगानिफ्राय मोनसे मोजां राव ओंखारला अनसुमाया बेयावनो जिरायना दङ माथो थाबिसखौ मोनमारासै आं मादैखौ फन खालामनायाव आं थाबिसखौ लायगोन नाथाय आंनि आखाइथ' 10,000 मानि गैथ'वा 10,000नि एसे खम दङ थेवब्लाबो खेबसे खबर लागोन र' आङो मादैनिफ्रायनो दाहार लानो हाथ'गोन आङो एसेखौ अनसुमा नों आंखौ रागा जोंबाय दङ न' आं मिथिगौ नों आंखौ मानि थाखाय रागा जोंनानै दङ मानि थाखाय रागा जोंदों दे आं नोंखौ अनसुमा नों आनै बेफोर मा आनै होमबालाय माथो नोंथ' आंनि आनैसोमोन नोंखौ बोरै लाबोखो आं बेयाव मा आं फाग्ला जादों नामा आंथ' नोंखौ मोजांखौनो मोनामोन आं नोंखौ बोरै हाबा खालामनानै नों आंनि गथ'नि बिमाबोसो जानो ओंखारलायलांबाय
लाजिनाय मोनो आङो आनै बेफोरखौ आङो मा मावफ्लांखौ नोंखौ आं मानो हाबा खालामनांगौ आरो नोंबो आंजों मानो हाबा जानांगौ हा आनै नोंहाबो मा लाजिनाय गैया नामा आंथ' नोंनि बियानैसो जायो नों आंजों मानो हाबा जानांगौ नों आंखौ हारसिं बिदि बुंना मा जानो नोंबोथ' आंखौ हाबा खालामदोंना नोंनो आंखौ सिगां गोसोथोग्रोदोंमोन मोनथिबाय आंथ' नोंखौ मोजांखौनो मोनामोन नाथाय नोंखौ आं बोरै मोजां मोना बोरै हाबा खालामखो आं गावखौनो गाव साननो हायाखै मिथिगौ ना बेफोरखौ बुंनालाय मा लाब दंबावो अनसुमा नै जों गथ'निनो बिमा बिफा जासिगोन नाथाय आं बेफोरखौ इसेबो मोजां मोनाखै सुखुवाखै आङो आरो खोनासंनानै दिनैनिफ्राय नों आंजों थाफानो मोना आं नोंजों ज' थाफानो हाला आं इसेबो मोजां मोनाखै लागिबा आंनो हायाव थागोन नों बिसिनायाव थाबानो जाबाय आंजों थाफानांला नोङो मानो बिदि बुंदों नोङो अनसुमा आरो नोङो आंखौ मानो आनै बुंबाय दङ नोङो दासो बेफोरखौ सानबा मा जानो बै समावथ' नोङो सानाखैना नों आंखौ मानो हाबा खालामनायमोन आरो आं नोंनि बिमानि नंलाथ' आं नोंनि हिनजावसो नोंनि गथ'नि बिमायानो जासिगोन आङो नों आंखौ आनै बुंबाय थानाङा नाथाय आं बेफोरखौ इसेबो मोजां मोनाखै नोङो आंनि बिमानि ना बिमानियानो आं नोंखौ बिमानिखौनो सानबाय थायो हिनजाव होननानै आं नोंखौ सानला दानिया सानाबा जागोन नामा अनसुमा आरो अननानै नों आंखौ आनै बुंबाय थानांला आरो नों आंजों मानो उन्दुफाया गंसे बिसिनायावनो उन्दुफागोन आं नोंजों नों नङाबा आं हारसिं थानो सुखुनाय नङा आनै बांद्राय बुंबाय थानाङा आं खिन्थु रागा जोंना दंखायो दे बारा बादानो आं नोंखौ नागारना थांगोन बेफोरखौ मा बुंखो बियो मादैखौ फन खालामनायल' आंनो मादैखौ बिदिबा बोरै जानो अनसुमाया आंखौ नागारलांबा मा जागोन आंहा आरो आंनि गथ'आ मा जागोन अबाव थागोन आङो ओजोंथ' आइयाबो आंखौ सैला आंखौ लाखिनाय नङा मा जागोन दा मादैखौ फन खालामनि मादैखौ एबार दांगिया आंनो फैसाखौ मानो होआखै फैसाफोरखौ थाबैनो बुरजा खालामनांगौ आरो बाहेरायाव थांनांगौ आरो आंनि आथिंखौ फाहामनांगौ मानोना सहायनो हाला आङो बे बुरैजों संसार जानो हाया आं सहायनो हाला थाबैनो आंनि आथिङा हामनांगौ बादांगे बादांगे आंखौ लिंहरदों नोङो मैया फैसाया बेसे मोननाय माथो हिसाबखौनो होआसै आंनो लाबो फैसाया 1500 मोनदों बेगावनो दङ दे फैसाया लाबो फैसाया आं लानि एबारनिफ्राय फैसाफोरखौ मोजाङै बुथुमनांगोन आंनि आथिङा थाबैनो हामनांगौ औ बेखौनोथ' आंबो सानदों बिराद खरसा खालामनायबो जाबाय दङमोन एबारनिफ्राय एसे सेबै सोलिनांसिगोन होमबालाय माथो आंनि आथिङा हामनाङा नामा हामनांगौ नोंनि आथिङा हामबाथ' आङो भगबाननो फुजा होगोनहाय फुजासो बावना दोनबावदों आङो नोंनि आथिङा हामबाथाय फुजा गिदिर होगोन होननानै बेफोरखौ बाद हो थां फैसा लाबो आं लागोन फैसाखौ लायनि र' माबा जारुनिया मा खबर लायाखै नामा लायाखैहाय आङो फन सन हराखै गावगायाबो हराखै दानो लाथ'आ र' आं बेखौ रागासो जोंना दंथ'यो हा गावनि फिसाजोखौलाय मानो रागा जोंबाय थानांगौ दे बेसेथ' बैसो जादों दे बियो बारा बुजिनो हानाय जाथ'वाखैना जेबो रागा सागा जोंबाय थानाङा बेखौ गुरै राव एसे बुं मिथिबाय होमबासो फैनोबो हानाय फैयाहाय बियो अख्रा गथ' अबाव फैनो मानो बेखौ अख्रा होनना बुंबाय थायो एथ' मोजां गथ'खौ इस अख्रायानो थानो होबाबो थाया मा मोनदोंबा ओजों रागावनो खबरखौनो लायाखै आं खबरफोरा लाबाय था आरो लिंहर बेयाव जेसेबां हागौ माने लिंबाय था सानफ्रोमबो उनाव हरगोन र' बुरै गावगाया आंबासि एथ' मोजां हेन्डसाम सेंग्रा हौवा मोनदों नालाय बेनिखायनो माने फिसाजोनि फारसे जेबो साननाय गैला आरो अननाय गैला नोंखौ आंनि आथिङावल' हामथों नोंखौ मा सानदों नोङो बादांगि आंजों बिदि संसार मोनजालांबाय थागोन सानदों नामा नोङो हा नेभार नों नायबाय था सोरथ' फन खालामखोहाय हेलौ मादै आं ओंखामसो संगासिनो नोंसो हा माथो गाबलायखो मादै आंना थाबिसा गोमाबाय दा आंखौ आंनि हौवाया जेबो नायनो हाला धरमा नोंलाय थाबिसखौलाय मानोथ' खोमाना लाखो जाम्बिलाय एथ' रिक्सनि थाबिसखौनो बेफोरबायदि खोमाना लाबा बोरै जानो दे हा नोंखौ बाबाजिया बुंखादोंमोन माथो थाबिस गोमा खालिनो बियो नोंखौ सैया जाखागोन होननानै हा नोंलाय माथो मोनथिखागौमोन मानोथ' मा खाथोन गैयैबा एसे गोबाव खोमाना लाखो मादै आङो संख्रि लायनो थांदोंमोनलै ओमफ्राय बेयावनो खोमाना फैदों आं लायाबाबो जागौमोन नाथाय लायाबाबो जाया संख्रि गैलासिनो बोरै ओंखाम ओंख्रि जानो आंना आरो हौवाया न'आवबो थायाना खामानि मावनोसो थाङो बिदियाव आं
प्लिज अननानै आंनो होनाय हाजारसेखौ आंनियावनो फैसा गैया सोरनिफ्रायबाबो लानानै माबालै मादै नङाबा आं थैगोन आं आलाय सिलाय जागोन नैथो मादै नों मिथिगौ ना आं प्रेगनेन्टबो सर मादै दानै आंखौ नागारना थांनो नागिरदों बियो आनै होननानै गाबज्रिबाय दङ दा आङो आनै होनबाय थानाङा होननानै बुंबाय रागावनो आंखौ नागारना थांनोसो ओंखारबाय दाथ' आं प्रेगनेन्टबो मादै आं मा खालामगोन बे जुदि आंखौ नागारना थाङोबा आं अबाव थागोन मा मावना जागोन आङो बे गथ'खौ उदैयाव लानानै फारसेथिंजाय आयाबोथ' आंखौ सैला बेसेबा रायहोखादोंमोन थांबानो बुगोन आंखौ मा जागोन मादै दे नोङो टेनसन लानाङा गोबाव समबो जाबायहाय आं बाबाजिनियाव थांथारिया खबर लानांगोन र' माने आंनि लोगो दङना बिसोरनि खाथियाव आं बिनियाव फन हरग्रोगोन माने गैयाबोथ' जानो हानाय अबावबा थांबाय थायोना आङो सोंनानै दा नोंनो खिन्थाहरगोन दे औ मादै खिन्थाहर आं ओरैबायदि टेनसनाव दङना दा मादै मा खालामगोन मा खालामा मोनबाय दङ दे गोदान थाबिस लाफिनो हागोन दे नोंनाव फैसा दंखायोबा दे आङो हाजारसेखौ सोरनियावबा नागिरगोन दे बिदि खोमाना लानाङामोन ना नोङो गांजेमा गोसोम रानि दा दे दाबो टेनसन खालामनाङा नोङो गोदान थाबिस लाफिनो हाबानो बियो फैफिनगोन थेवब्लाबो गिनाय मोनदों मादै दे नों थाबैनो नोंनि लोगोखौ फन खालाम ओमफ्राय बाबाजिया न'आव दंना गैया खबर ला आंखौ एसेबो नायनो हाला जे नङाबाथ' आंखौ बा सना रुफा मा जानो बेखौनो लाबोना होदोंमोन दा गैला औ आं मिथिगौ दा थाबिसा नोंनि मोदोमाव गैला नालाय अबावलाय आरो नोंखौ मोजां मोनबावनो सैयाथ' जाखागोन देनाय दे जोंनिथिंजाय अखाबो हागासिनो आं दायो नोंनो खबर हरगोन